कर'ना भाइरासखौ लानानै मोनसे गिख्रंथाव खौरां। सा सानजायाव फिन कर'ना भाइरासनि सन्देरनाय। नंगौ, बे बाराव मणिपुराव कर'ना भाइरासखौ मोननो हादों। मणिपुरनि इम्फलाव कर'ना भाइरास मोननाय बेरामिखौ JNIM देहा फाहामसालियाव दोननाय जादों। मुलुगनाङैनो बे गोदान कर'ना भाइरासनिफ्राय फैनाय भेरिएन्ट भाइरासखौ लानानै गिखांदों। नंगौ, बे गोदान भेरिएन्ट फ्लार्टखौ लानानै गासै मुलुगनाङैनो गिखांदों। आमेरिकायाव कभिडनि बे गोदान रोखोमनि भाइरासखौ मोननाय जादोंमोन। कर'ना भेक्सिन लानाय आरो बुस्टार ड'ज लानाया रैखाथि गोनां नङा नामा? बियो मोनसे सोंथि खालामदों। बे बाथ्राखौ बिजिरसंगिरिफ्रा रोखा खालामदों। कभिडनिफ्राय फैनाय भेरिएन्टआ डायबिटिस आरो बिखानि बेमारफोरखौ गोरलैयैनो गाग्लोबनो हागौ होनना। गोदान भेरिएन्ट JN.1 भाइरासनि गोसारनाया मुलुगाव गोख्रैथिजों बांदों। जुथाइ रायजो आमेरिकाजों लोगोसे गं 75 हादरफ्राव भेरिएन्ट भाइरासनि सन्देरनाया बांगासिनो दं। मुलुगनाङैनो बे गोदान कर'नानिफ्राय फैनाय भेरिएन्टखौ लानानै गिखांदों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM memorial हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM memorial हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM memorial हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमस्रि हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM memorial हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM memorial हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय critical care, medicine, emergency medicine, paediatrician, pathologist, general medicine, diabetologist, OBS and gynae, cardiology, general surgeon, neurosurgery, advance laparoscopic ENT surgery department, ophthalmologist, surgical gastroenterologist, neuropsychiatry, onco surgery department, dermatologist, orthopaedics, residential medical officer, inter facility unit, physiotherapy, radiologist, histopathological department, urologist, emergency department, CT scan, X-ray, pathology department, vaccinator department आरो MRM memorial हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948, 9365502048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।